जाहारबारि होनो नामा बे लामाया? जाहारबारि नामा? जाहारबारि नाम गिथाव नुखायो नङा हाग्रा गिथाव नुखायो दैयाव दुगैनो फैदों नै जों गासै गारि गंनै आंहाबो ड्रेस चेन्ज खालामनांगोन हावै सेन्देल गाननानै फैखानायसो ड्रेस चेन्ज खालामसै ओमफ्राय दुगैसै नायलांबाय थादो जोंनि ड्रेस चेन्ज खालामखांबाय नै गानग्रा हैसै दुगैनाया बेखौ दा गानस्रायनो लाबाय लुङि बाजिनिसो बेयो दैया नै बेनो जा थान्दा आरोना दैया फिसासो ओमफ्राय बावनो दुगैगोन जों बेसे गोथौ बियो दैया बेबो थब्लिसना मोनसे दङ नै फिसा नै बेखौ बारबोसै जिउ हाय बोलो हाय थांगौ र' हैसै आंबो हाबजोब्बाय मालाय हनै बेयावनो दुगैगोन जोङो साम'बो खनसे बाजिया मेला दंथ' जों खनसे साम' खनखांबाय बेयावनो बेनो लोगोफोर दैया मोजाङै नायना लाखादो मालाबा सोरबाफोर दुगैफैयोबा बिसमुरि दिग्लियाव दिनै बारा मानसि गैया ओरै बुंजोबो जाहैदों बेयावहाय ओरै बारा मानसि गैया न'बो जाबावबायसो बेयाव दा दुगैखाना खननो ना खनखानो बाजै साम'खौ नै साम' खननो बाजै प्लास्टिक गैया मा लादों नों बेयाव सबजि अ साम' मोनदों र' साम' ओरैबायदि थान्दा दैया साम'आ बे दाहारजों बुखारदों खोमा मोनबायथ' मोननो बेसेबां जाबाय बोरो देखायलाय आरो बोथिसे जाबाय आंना होबाय हारसिं सोबगासे जाबायनो बाजिना साम'आ सरलपारायाव दुगैनो मोनैनि थुनु जाया बेखौनो सरलपारा नङा जा दुगैबाय नै सुनजा दै हाबखोनाङाखै नै बेबो खम नङा दैयावबा स्रां दैया सिङाव मा दं नुजोबो खम नंलाहाय बेबो हाबनो लुगैबाय हाबसां आयौ माथो गोजांलायबायसो गोजांबाय दा मबाइलजों मानसिजों जब्ब'जों जागावबाय नै बाजिया बिहाबो जि हाबनो लुगैगासिनो बिबाना
भिडिअ दा माबोरै नुनाय बेबायदिनो अन्थावसो जिरायथ'नांबाय जा मेङो सानस्रिनाया दैयालाय बिराद मोजां गुसुनो दुगैनो मोनासै नै बिदाया जोंना दै लानानै बिबानखौ लानानै आयं आं दुगैनो मोनासै सना लालायलायनाय गावसोर गोजा आंहा उन्दै लानांबाय थाबाय गावस्रासो मालाय होनाय आंहा नै बिबानखौ लानांबाय बिबो दैयावल' हाबनो नागिरो नालाय लोमजाजानो गिना माराव लाना थाथ'बाय आं दसे ना सना बोरै अन्थाइजों ना गेलेनो बोरै ना हलाय बयबो दुगैजोब्बाय आंल' उन्दै लानांगौ बयबो गेलेजोब्बाय दैजों आंहा आजाखौ लानानै नै बिमायासो गथ' गोरलै जाहैबाय उन्दैनि दुगैग्राखौ लानानै नैबेयाव मबाइल नुदों खनजो नै मालाय रोमै रोमै फिसाखौ जेबो मिथियासो उन्दैनि दुगैग्राखौ लानानै मा दङ बिदि जिरायबाय थानोसै सना अन्थाइयाव देखि नै बेहाबो लांदांजोब साखाबो बावबोबाय गारिया साखाबो बावबोबाय सना दलथ' नोंबो दानि हाबथानिबावसो सना सेन्देल लाला जोब्बाय हेंथे गथ' सरलपारा नांलायगौ नै बेनो सरलपारा बायदि सरलपारानिफ्राय साबसिन गस्ला बाजै गुसुनो दाहारा नैबावबो खथ्थ' मोजां माबायदि जादों बावनो खथ्थ' मोजां मा सरलपारा नांलायगौ दाहारा लांगौ जों साम'बो खनबाय सेराव साम'खौ देखायदों नायजोबो दैयाव मा दं मा गैया साथामजों नै बिस्रा नै साम'आ जोंना आजाखौ थुखैग्रायावसो लाबाय जायगा गैयिनि उन्दैनि थुखैग्रा साम' सेरसे जाबाय सेरसे 1.5 केजि जागोनथ' सेरसेया गिलिरथ' माबा जायोथ' 1.5 केजि मोनबाय साम'खौ दुगैबाय जा खाना लांगोन बैयाव दुब दुब दुबसो नुबाय मेंनाया गैला नै सावथालसो जाजोब्बाय दुगैनानै मेंबायबो ना बिरादनो मेङो बिराद मेङो थांफिनगासिनो दायो माखासेया खिथुनाव थाबोबाय गारिया आलादा आलादा नालाय थान्दा बार जालांसै दाना नेचारेल